बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ चिराङाव ड्राग्सजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। चिरां पुलिसनि जाफुंसारनाय। चिरां जिल्लानि बिजनियाव गोबांथार बिबांनि हेर'इन ड्राग्सजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। थांनाय हरनि समाव एडिशनेल एसपि प्रकाश मिथि, बिजनी महकुमानि पुलिस अफिसार शेखर ज्योति रय आरो बिजनी पुलिस थानानि असि दीपक कुमार बरा बिथांमोननि जथायै अपारेशन खालामनानै चिरां जिल्लानि बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय कावाकाट्टिनिफ्राय हेर'इन ड्राग्सजों लोगोसे फालांगिरिखौ हमनो हायो। फालांगिरिखौ बिजनी कावाकाट्टिनि थागिबि आब्दुल्लाहि होनना सिनायथि होदों। आब्दुल्लाहिनि न'निफ्राय 116 ग्राम हेर'इन ड्राग्सजों लोगोसे हमनो हायो। मख'नो गोनांदि ड्राग्स फालांगिरि आब्दुल्ला थांनाय 5 बोसोर सिगाङाव ड्राग्स फालांगिरि खालामनानै कार्बि आंलं जिल्लायाव पुलिसजों हमजानानै जोबथेसालिनि साजा जाबोनांदोंमोन। नैथियाव दङ मरिगावआव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना फोथैनाय बैसोगोरा दुथांखौ पुलिसा हमबाय। थांनाय 20 जुन खालाराव मरिगाव जिल्लानि लाहरिघाटनि सासे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना फोथैनाय जाथाया जालाङो। आसाम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव जिनाहारि खालामना फोथैनाय दुथांखौ मैया सनिबारनि हराव हमनो हायो। जिनाहारि खालामना फोथैनाय दुथां सुबुंखौ 65 बोसोर बैसोनि सौइद आली थामहिनबा पाठा आली होनना सिनायथि होदों। बे समाव मरिगाव सदर पुलिस थानायाव दुथांखौ लाखिनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 25 जुन खालाराव नखराव खौरां लाहैनानै आसाम पुलिस बिफानखौ दायनिगिरिखौ गोख्रै हमनो बिथोन होनाय जादोंमोन। बिनि उनाव मैया हरनि समाव दुथां पाठा आलीखौ आसाम पुलिसा हमनो हायो। थामथियाव दङ बिटिआरनि मावफुंगिरि सुद्रमा राकेश ब्रह्मनि बाखनायथाव आखुथाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर महकुमानि बेन्दोंनि काटुनिपारा आरो सिमलिगुरि गामिनि बिसायख'थि समाव बाथ्रा होनाय बादियै बिटिआरनि मावफुंगिरि सुद्रमा थामहिनबा बिटिआर मुसलपुर बियाबनि एमसिएलए राकेश ब्रह्मआ गावनि गिबि बान्थाखौ काटुनिपारा आरो सिमलिगुरि गामियाव थानसालि लुफुंनो थाखाय 50,000 रांनि चेकखौ रायजो राजाफोरनि आखायाव गथायना होयो। ब्रैथियाव दङ बिटिआरजों लोगोसे रायजो नाङैनो सानफ्रोमबो ड्राग्स सोबग्रा लाइमोन आरो ड्राग्स फालांगिरिफोरखौ पुलिसा अपारेशन खालामनानै हमनायखौ नुनो मोनगासिनो। बेबायदि लाइमोनफोरा ड्राग्स सोबनानै गाज्रि लामा फारसे थांनायखौ नोजोर बोनानै समाजाव ड्राग्सनि सायाव सांग्रांथि होनो बांबुला फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों दिहुननो लानाय स्क्रिप्टनि सायाव बर'नि फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म, फैलाजे बरगयारी, डिरेक्टर पंकज लाहारी, मिउजिक डिरेक्टर गुरु पवित्र बिथांमोना दिनै जयैनो जिरायना सावरायलायो। बाथियाव दङ दिगुलि पुखुरियाव 1000निबो गोबां नाफोरा थैदों। गुवाहाटी दिगुलि पुखुरिनि 1000निबो गोबां नाफोरा थैनानै गोजावना थानाय थासारियाव नुनो मोन्दों। मैया सनिबारनिफ्रायनो नाफोरा थैनो हमदों होननानै गुवाहाटी पुलिसा दिनै मिथिहोदों। मानि जाहोनाव बे नाफोरा थैनो हमदों बिनि सायाव नायबिजिरनाय जादों होननाबो मिथिनो मोन्दों। दासिम मानि जाहोनाव नाफोरा थैनो हमदों बिनि सायाव मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो मैया अखा दामब्रा हानायनि जाहोनाव अक्सिजेन खम जानाय आरो बिफां लाइफांनि बिलाइफोरा सिरिनानै फुख्रिया मैला जानानै थैदों होनना गुवाहाटी पुलिसा सन्देह खालामदों। दथियाव दङ गोदान दिल्लीनिफ्राय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बिटिआर एकता गोबां थाबैनो मावफुंजागासिनो दं होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। फै बिदिब्ला बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों खोनासंनि। গৃহমন্ত্রী ডাঙৰীয়াই আমাক যিখিনি সাপোর্ট কৰিলে ইলেকশনৰ সময়ত হওক বা একৰ্ডৰ সময়তে হওক ইয়াৰ কাৰণে স্পেচিয়েলি ধন্যবাদ দিবলৈ আহিছোঁ। আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ কিছুমান ক্লজ আছে, আমাৰ বিটিআৰ একৰ্ডৰ কিছুমান ক্লজ আছে, সেইটো ইমপ্লিমেণ্ট কৰিব লাগে। যিবিলাক ক্লজ নেকি কেন্দ্ৰীয় চৰকাৰে এটা এমেণ্ডমেণ্ট আনিব লাগে সেইবিলাক কৰিবৰ কাৰণে। আৰু লগতে কাৰ্বি আংলঙৰ যিটো ইছ্যু আছে কাৰ্বি আংলঙৰ ইছ্যুটো এটা সমাধান আহিব লাগে। ইয়াৰ লগতে এনডিপি কেডাৰসকলৰ ৰিক্ৰুইটমেণ্ট ইতিমধ্যে কাম আৰম্ভ হৈছে, এইটো তীব্ৰতাৰে কৰিব লাগে। কেছ উইথড্ৰ হ'ব লাগে। তেনেকুৱা বিভিন্ন বিষয় আছে, সেইবিলাক বিষয়ক লৈ পেলাই আজি গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক সাক্ষাৎকাৰ কৰিছোঁ আৰু তেখেতে এটা অনুৰোধ আমি জনাইছোঁ। এটা বিষয় আছে যে প্ৰায় এবছৰ হ'ল বিটিআৰ চুক্তিৰ প্ৰায় এবছৰ হ'ব, জানুৱাৰীত হৈছিলে বিগত বৰ্ষৰ। গতিকে এই ক্ষেত্ৰত এতিয়া আপুনি যিহেতু দায়িত্বভাৰ ল'লে, আপুনি এজন স্বাক্ষৰকৰ্তা, নতুন কিবা প্ৰস্তাৱ বা তেনেকুৱা ধৰণৰ চুক্তিখন কাৰ্যকৰীকৰণৰ ক্ষেত্ৰত? চুক্তিখন কাৰ্যকাৰী হৈয়ে আছে, বহুত স্পীডত কাৰ্যকাৰী হৈ আছে এই চুক্তিখন। আৰু ইতিমধ্যে বহুখিনি কেডাৰসকলক যিটো আছে ৰিহেবিলিটেশ্যন দিয়া হ'ল
আৰু যিখিনি বাকী আছে সেইটো অহা ছেপ্টেম্বৰ মাহৰ ভিতৰত দিয়াৰ কাৰণে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ইতিমধ্যে এনাউন্স কৰিছে আৰু তেনেকুৱা বহুতখিনি ক্লজ ইয়াত মানে ইমপ্লিমেণ্ট হৈ গ'ল যিখিনি ক্লজ কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ লগত জড়িত হৈ আছে সেই ক্লজখিনিৰ কাৰণে আমি গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক অনুৰোধ জনাইছোঁ আৰু এটা শেষ প্ৰশ্ন